तो बरायबाय नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बोरैबा जुदि बे दावदैया जुदि बोरैबा बायदि जानांगौ बुजिदों ना मा बुंनो नागिरदों? समझ रहे हो ना? खोथाया बेनो जाहैबाय दावदैया जुदि बोरैबा गुग्रुब नामा जारला जागोन एसे मोनथिबाय ना एसे नायना लाबा। अंदर से मालूम था तू लाइफ में कुछ करेगा। लाइफ में कुछ काम करेगा माने हिजरा में काम करेगा एसे नायना लादो। बे दारि गोनां हिनजावखौ जुदि सोरबा खुदुंनो नायो मा एसे साइसनि सिख्लालै बिलाय होननानै बे दारिया जोब्राब्रा अजो जागोन दे हले। बिदि दारि थानायाबो हिनजाव जायोना आंनाबो सम दारि दोङोलै आं हिनजाव नङा आं दामब्रासो। तो गाइस दिनैनि बे ललिपप जानाय भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय दिनैनि भिडिअ जोबोद धामाका जागोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नाय भिडिअखौ इन्टारेस्ट मोननाय नङा बेनिखायनो बुंदो भिडिअखौ जोबजासिम नाय बे ललिपप जानाय नायदो बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै। टेंग लॉलीपॉप। रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना। इसको नहीं बाबा जों जानोसैलाय। बॉय लुगैदों ना? बारा गोथाव नङालै ना? नै आंनासो मोनथाम लुगैदों ना ललिपप। बिसोरनि ललिपप जानायनि स्टाइलानो आलादा आंनाबो आलादा। जायसो ललिपप जाफेरदो बिसोरसो मिथिदो ललिपपनि मजाया माबायदि। हाबा जानायनि सिगां मावनाय दांनाय सिखायना ला। दानि सिख्लाफोरा बेफोरबायदि मावनाय दांनाय सोलोंना लायालै मोनथिबायना। दानि सिख्लाफोरा माबा सिथुसो मावनाय माबासो मावनाय बेफोरावसो बेस्थ' जाना थायो मोनथिबायना। गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदों भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय गासैबो मोनथिबायना। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा गाइस बाय बाय। জ্ঞানের বাতি জ্বালাও রে টুনটুনা টুনটুন।